इंटरलोकेटर जाहैबाय सावरायगोन आरो केन्द्र सरकारनि मोनसे पलिटिकेल लेभेलनिफ्राय अर्थात प्राइम मिनिस्टार आरो होम मिनिस्टारखौ दासिमहालागै बर'नि जेंनाखौ सानदोंबाबो बोस्रांनो हायाखै कारण पलिटिकेल लेभेलनिफ्राय डिसिसन सफैयाखै आरो बे डिसिसनखौ नेबाय थादों दा बेखौसो जोंहा बुजिनो गोनां जादों जे बिजिरनायखौनो होबाय जे जोंनि जानानै एमपि दं राज्यसभानि बिथाङा 6 बोसोर एमपि हिसाबै खामानि मावदों खिन्थु एमपि थाबालाय मा जानो बिथाङा लायो सिद्धान्त लायो बेवहायनो जोंनि जानानै रावबो खोथा बुङाबा एमएलए नामाव एमपि जानानै बर' रायजो राजानि थांनाय 50 बोसोरनि जे सोमावसारनाय बेखौ जे बोस्रांनांगौ बेनि सोमोन्दै स्लगान होनो थाखाय खावलायबाय बेखौ आं खावलायबाय रुजि ब्रह्मनो भट हो रुजि ब्रह्मनो भट हो डॉक्टरनि सावगारियाव भट हो डॉक्टरनि सावगारियाव भट हो ओबिपिएलनो भट दसे सम थाथ'दिनि हायो खावलायसै मेलनि सामलायगिरि बे मेलाव बाहागो लानो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारी बिथां बे मेलावनो बाहागो लानो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि बुंथिगिरि दिबेंगा बिथां एनडिपि प्रग्रेसिभनि लेङाइ आफादगिरि बिजय ब्रह्म बिथां बे मेलावनो बाहागो लानो हानाय एबसुनि आफादगिरि जिल्लानि खनिज बसुमतारी आरो जिल्लानि मावथि लोगोफोर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन निसिमा समष्टिनि एमसिएलए निर्मल ब्रह्म बिथां लोगोसे बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव आङो गिबियावनो बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आङो बे समाव नोंथांमोन बयनोबो बावहरनाय जाबाय लोगोसे गिबियावनो आङो अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय गोदान बोसोराव नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन बयनिबो न'आव अनलायनाया थागोन आरो बयनिबो न'खराव जौगानाया फैगोन आं बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय गोबां बिबुंथि लाखिखांबाय नोंथांमोना जेला राजा लामायाव थाङो रेल लामायाव थाङो बेवहाय खोनासङो नुयो गासैबो खोथाखौ आङो गोबाव समनिफ्रायनो बुंबोबाय थादों दा दिनै बोथोराबो मोजां नङा दा बेनिखायनो आङो जेसेबां हायो गुसुं समनि गेजेराव बुंनो नाजागोन आङो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बाख्नायो जे बोथोर गाज्रिबाबो एसेबां बुरजा बेवहाय दिनै थुबुर जाफैदों दा बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायो बिसायख'थिया फैयो आरो थाङो बेवहाय जोङो सम सम बाहागो लायो आरो जों मानो बाहागो लायो बेनि आन्दोआव थानाय गुबै खोथायानो जाहैबाय जोंहा बर' हारियाव जेंना दङ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फरायसा आफाद थेवबो जोङो बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जायो जे जोंहा जेंना दङ आरो जोंनि एबसुनि संबिजिराव बेखौनो लिरनानै दोनलांखादों जे जेब्ला हारिनि अलखद जागोन हारिनि माबाफोर गोनां सम जागोन गोनांथार हाबाफारि जोंनि गेजेराव ओंखारगोन अब्लानो जोङो बिसायख'थियाव थोंजोङै बाहागो लानो हागोन जोंनि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय बेयो गिबिसिन लामा दा बेनिखायनो गोदोनिफ्रायनो पिटिसिएनि समनिफ्रायनो दिनै लोगोसे बर'आ जुदि मोनसे गोख्रों हारि जानांगौबा बे हारियाव राव थुनलाइ समाजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ गासैबो जोंनि आलादा रायजोनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि एक नाम्बार लामायानो जाबाय सोमावसारनाय जोङो गेलेनाय राजखान्थि गेलेनायजोंबो जोंनि हाबाफारिफोरखौ जोंनि मावफुंनो हायो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो
नारायनांगोन सरकारनि खाथियाव नांलाय खमलाय खालामनानैब्लाबो नारसिननानैब्लाबो जोंनि मोनथायखौ बिथांमोना लाबोनो हानांगोन अब्लासो राजखान्थि खालामनाया जाफुंसार जागोन Long live Brahma, long live. Long live Brahmana, vote hai. Vote hai, vote hai. Odogara Brahmana, vote hai. Vote hai, vote hai. Victory Samaria, vote hai. Vote hai, vote hai. UPPL ne vote hai. Vote hai, vote hai. Gazali takai vote hai. Vote hai, vote hai. Jogamani takai vote hai. Vote hai, vote hai. Harare Katsi takai UJ Brahmana, vote hai. Vote hai, vote hai. Bodolendi Jengna Sona UJ Brahmana, vote hai. Vote hai, vote hai. Gazal बेखिनि समाव बयखौबो साबायखर होनो लुबैबाय आङो मेला नुजाफैनो हानाय बुंथिगिरि आरो गोविन्द बसुमतारी नुजाफैनो हानाय ओनसोलनि आफादगिरि प्रमद बर' बाहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि आरो बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोन बे जायगानि एमसिएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो साफ्रोमबो नुजाफैनो हानाय दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर जासिनानै दिनै बे मेलखौ फोजोबबाय